मा गेलेदों नोंसोरो? लुदु। लुदु। माबायदि? अनलाइननि ना मानि? अनलाइन माथो? अफलाइनसो। बाजिसो। अफलाइन। दस थाखानि। नंगौ? खै हाजारनि गेलेदों? 10 थाखा। 10 टाका? इसां माथ्र' 10 टाका? 50 थाखा गुथि 50 थाखा फाइन। साब्रैदों 50 टाका जागोन। 40 टाका जागोन। 40 थाखा 40 थाखा। दा आं बेयाव खानाय सिनसै नै। लानानै थांलाय र'। खानाय सिनग्राबो नै बेबो आरो बेबो खानाय सिनबावो नै। सोरबा खानाय बोनोब्ला जोंनियावबो फैनो हागोन बेनि दखान। सोरनि दखाना सोरनि? नोंनि? सोरनि? मालिकआ सोर? अब्लाबो बे दखानखौ सिनायनोबो हागौ सोरबाफोरा। फैनांगौ आरो। खानाय स्ट्राइबो खालामो बेयाव। बरिया खालामो। मा माल दङ बेयावबो अनेक माल दङ नै ओइफ्रावबो दंबावो नै माल बेफोरावबो दंजोबो नै। आंबो खानाय सिनसै बहुद लावबाय खानाया मा होनो खानाय गोलाव लाबाला गरम मोनो गरम मोनो बिराद जोयो खानाय गोलाव लाबाला मा होनो आरो खर'आ जेनेबा बिराद मानख्रबनाय जादों आरो आंहा बेनिखायनो आं खानाय गोलाव लानो हाया आं खानाय सिनजानोसै थांनि दखानफ्राव दखानाव नै दखाना एलाय जोंनि बर'फ्राबो बहुद रोंनांगौ बेबायदिबाबो अलसिया नङा दानि बेयो दखानाव खानाय सिनग्रायाबो मोजां अखाबो नाङा सान्दुंबो नाङा जिखुनु अखा फैबाबो न' सिङाव थानानैबाबो सिननो हागोन मोजां बेसेबां खामायनो हायो माने बिदिखौ आं सोंनाय जायाखै बेसेबां खामायनो हायो 12,000 हा बेसेबां खामायनो हायो 10,000 नै दायो खानाय सिनगासिनो दङ नै जोंनि बर'फोराबो बहुत दङ सोरबा बिहारिफोराबो मावो सोरबा हारसाफोराबो खानाय सिननाय मावो आदिबासिफोराबो खानाय सिननाय मावो आरो दङ बहुत दङ सोरबा बेंगालरावबो मावो आरो जोंनि बर'फ्राबो दा बै थांदो ब्रादारजों सिनजानोसै आङो खानाया नै माबायदि दिनखौ जिर' सिनसै बे गोदोनखौ सिना ओरै माने जिर'बानो जाबाय फनपेजोंबो लायो नै फनपे सोरहाबा पकेटाव फैसा गैयाब्ला नैबेयाव फनपेआवबो लाबाबो जागोन होबाबो जागोन आरो माखो जि लाजिना खारोब्रा बै दे आं बारा भिडिअ गोलाव खालामला आं दा खानाय सिननायखौ नायबाय थादों आं माबायदि सिनजागोन माबायदि ब्रादारा खानाय सिनो सोरबाफोरा दुर्गा फुजानि मेरि क्रिसमासनि खानाय बोनोब्ला दखानाव फैनो हागोन बेयावनो फैनो हागोन नै फैलाय नै कन्डिसनाराबो दङ बेयाव कल खालामनो हागोन नै बेयाव दायो आङो सिनखांबाय नै बरिया सिनखांबाय ब्रादारा बेसेबां गोबाव जाखो नोङो खै बोसोर जाखो खानाय सिननाया दे जेबो नङा दे सोलोंबाय था मोजाङै मावबाय था जोंनि बर'फ्राबो बहुत मोजां दङ खानाय सिनग्रा सोरबा बिउटि पार्लार अनेक बेलेग दङ आरो बेखौ आं दा बुंनो हाला सोरबा नैबे फिसाफोराबो जाबाय लकेल होनना बुंजागोन बेबो लकेलनि मानसिफोरानो दा जोंनि लकेलफोराबो खानाय सिननो फैयो आरो सोरबाफोरा थाखा फैसा बहुत लाख खामायनो हायो दायो जोंनि बर'फ्राबो लाख खामायनो हायो बेंगलाव बिहारि अनेक गुवाहाटिफोराव खामानि मावग्राफोराबो लाख खामायनो हायो दायो जोंनि बर'फ्राबो नै मावगासिनो दङ नै खानाय सिनग्रासो गासैबो जोंनि बर'फ्रानो फैलाय नै दे ब्रादार बाय बाय दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना हो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम बाय बाय